Uh, आंनि मिथिनायावथ' बिपिएफआव हाबाखै आङो माबायाव ससियेल मिडियायाव नुदों जे रिंसार बसुमतारिया बिपिएफआव जइन जाबाय होननानै नुनायनि उनाव आं माबाजों रिंसारजों रायलायहरदों जइन जामारबाय नामा होनना खिन्थु आंथ' जइन जायाखै जे आङो थांदोंमोन मिथिङाव ओरैनो बे थांनायाव बिथांमोना आर'नाइ फालि होदों खिन्थु बिपिएफआवथ' आं जइन जायाखै दा बिथांमोना बिदि फोसावदों आं बुंहरबाय होननानैसो बुंदों दा बे गाव बुंनायसो बाथ्रा खिन्थु सिङाव हाबमारदोंब्ला आं बेखौ मिथिया बावैसो सिगां अनजालि दैमारि बिथाङा बुंदों बिटिआरआव गामि सोसननाय आरो दानख'नाय थानो मोनामोन होननानै मा फोरमायदों बिनि खेंफोरथिखौ अनजालि दैमारि बायदेवखौ जों बर' समाजा बयबो गनायोमोन मानोना बिथाङा बर' समाजनि जानानै गोबां खामानि मावबोदों आइजोफोरनि थाखाय गोबां खोथा बुंबोदों खिन्थु दिनैनि नैबे बुब्लियाव अनजालि दैमारिया आइजो आफादनि बे सासे दैदेनगिरि नंलिया बे बिपिएफ हान्जानिसो सासे दैदेनगिरि गतिके जा खोथाखौ बुङोब्ला बिपिएफ पार्टिया गावसोर पार्टि हिसाबै लाब जागोन दिनै बेफोरबायदि खोथाखौसो अनजालि दैमारि आब'खौ बुंबाय थानायखौ जों खोनादों दिनै बिटिआरआव सोसननाय आरो दानख'नाय थानो नाङामोन होननाय बे मोनसे ओंथि गैयि बाथ्रा मानोना दिनै गोलाव समनिफ्राय जिखिनि आन्दलनाव जों बाहागो लाबोदोंमोन बड'लेण्डनि बे आन्दलनफ्राव सनितपुरनियानो जा बिश्वनाथनियानो जा गहपुर माने लखिमपुर धेमाजि जियानो जा बयबो बर'फोरनि आन्दलनाव बाहागो लादोंमोन खिन्थु दुखुनांथावै बिथांमोना बिएसएआवबो हाबाखिसै बिटिसिआवबो हाबाखिसै खिन्थु बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै सनितपुर आरो बिश्वनाथआ दिनै बिटिआरआव हाबनो थांगासिनो दं गतिके बेवहाय गामि सोसननाय बा एरिया सोसननायाव माबा मोनसे गोरोन्थि दंहैयो आं बेखौ सानाखै खिन्थु बिथाङा जिहेतु बिपिएफ हिसाबै बिपिएफआ बेफोर खोथाखौनो बुंबाय दङ जे बिटिआरआव जेबो गैया बे जेबो गैयाखौ प्रुभ खालामनो थाखाय अनजालि दैमारि बायदिया दिनै बेबायदि खोथाखौ बुंदेरदों आरो बिथाङा बेबायदि बुंनाया जोंनि माने जाथिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानोना दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दिनै बिटिआर ओनसोलाव हाबनो मोनसिगोन आरो जायफ्रा हाबनो मोनाखिसै बे एकर्डनि गेजेरजोंनो बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दा बेवहाय बिथांमोना थानो मोनसिगोन निश्चितभाबे बेबायदि जायोब्ला बिथांमोनाबो जौगानायनि माखासे खाबुखौ मोननो हागोन आरो दानख'नायनि खोथायाथ' माने जायफ्रा थांनो गोसो दङ दा बिथांमोना कमिसननि गेजेरजों आर'जलाइ होनानै ओंखारलांनो हागोन बे खोथाखौ बुंदों दा बेखिनियावनो मोनसे खोथाखौ बुंगोन जों बर'फ्रा दिनै पलिटिकेल स्टेबिलिटिनि खोथा बुंबाय थायो जोंहा राजखान्थियारि रैखाथि गैया पलिटिकेल जोंहा सेफगार्ड गैया होननानै बुंबाय थायो दा गतिके जोङो दिनै मानो पलिटिकेल सेफगार्ड गैया जादों मानोना दिनै जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन हारिफ्रा जिहेतु जोंनियाव हाबफैनानै जोंनिफ्राय बांसिन मेजरिटि जानो थांबाय दङ दा बे बेलायाव दिनै जोङो जोंनि राजखान्थिनि जिथु रैखाथि बिनि सायाव जोङो माने माखासे खोथाखौ साननांगौ जानानै फैदों दा बे बेलायावहाय जुदि गुबुन जाथि जन'गस्थिया जायफोर सिमा ओनसोलाव दङ बिथांमोना थांनो गोसो दंब्ला थांनो हागोन आरो जुदि थाङोब्ला आं नैबेखौसो बुंगोन जों दि पलिटिकेल माने रैखाथिनि खोथा बुंबाय दं बेयो निश्चित जागोन दा गतिके बे सिमा सोसननाय आरो दानख'नायाव जेबो गोरोन्थि गैया अनजालि दैमारि बिथाङा बिपिएफनि राजखान्थियारि स्वार्थनि थाखायसो बे खोथाखौ बुंदों नैसिनाव सालबारि समाजनि मेलाव फैदों नाथाय बिन'द मुसाहारिनि सिनारिया माबायदि दं होनना फोरमायदों सालबारि समस्थिया जिहेतु आंनि खाथियावनो दं हिसाबै सालबारि समस्थियाव दिनैजों गोबां खेब जाबाय बेखौ खैबार फैगौ बेखौथ' खेबसे बुंनो हाबावला माने फ्राय आङो सालबारि समस्थिनि मोनफ्रोमबो ओनसोलाव गिदिंजोब्बाय दा गिदिंजोबनायनि उनावहाय बेखौनो खनले बुंबोबाय थाखादों दा दिनैनि दिनावहाय आरोबाव मोनसे साबसिन रोखासिन जाबाय जे बिन'द मुसाहारि बिथाङा जे सालबारि समस्थिनिफ्राय देरहागोन बे दिनैनि दिनाव रोखासिन जाबाय मानोना सालबारि ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफ्रा 80% बर' रायजो राजाफ्रानो दिनै सोलायनांगौनि सार्थआव परिबर्तननि सार्थआव दिनै इउपिपिएल हान्जानो भट होनो थांबाय दङ दा बेबायदिनो सालबारि समस्थियाव दानाय गुबुन गुबुन जाथि जन'गस्थिनि सुबुंफोराबो परिबर्तननि जे गोनांथि जादों बेखौ माने उपलब्धि खालामनो हानानै दिनै सालबारि ओनसोलाव थानाय सालबारि समस्थियाव थानाय
मुस्लिम भाइफोर बा आदिबासि भाइफोर बा गुबुन जे जाथि जन'गोष्ठिफोर दङ दा बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो दिनै लोब लोब माने इउपिपिएल हान्जायाव जगदान खालामदों गतिके गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठिनि भटखौबो बिन'द मोसाहारि एबा इउपिपिएल हान्जाया दिनैनि दिनाव मोननो थांबाय दङ दा बेखायनो दिनैनि दिनाव बिन'द मोसाहारिनि देरहानाया खाथां जाबाय बेखौ रावबो हमथानो हानाय नंला इउपिपिएलआ जुदि सरकाराव जुदि फैयोब्ला नोंथांमोना लाइमोनफोरनि मा रोखोमनि जौगानाय खालामनो बिपिएफआ 17 बोसोराव जोंनि जायफोर लाइमोन लेखा गोरों लाइमोनफोर बा जायफोर बेखार सुबुंफोर दा बिसोरनि संस्थापन होनांगौनि बा बिसोरखौ माबा मोनसे राहा लामा होनांगौनि जेबो पलिसि लाबोआखिसै जायनि थाखाय दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव बेखारनि अनजिमाया बांबाय दिनै लेखा गोरों जानानैबो गोबां माने लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों गतिके बे लाइमोनफोरखौ बोरै संस्थापन होनांगौ बिनि माखासे डिजाइनखौ जों खालामदों निश्चिततायै जों बेखौनो बुंगोन साफ्रोमबो बेखार सुबुंफ्रा बे बिटिआरआव माने संस्थापन मोननांगोन आरो साफ्रोमबो लेखा गोरों सुबुङा गावनि थांनानै थानायनि राहाखौ मोननो हानांगोन बेखौ जों इउपिपिएल हान्जाया सरकाराव फैनायनि उनावहाय निश्चित खालामगोन नोंथांनाव नैबे बाथ्राखौ सोंगोन बिपिएफआवबो गोबां बिदिनो साख्रि मुलुगनि गोबां दैदेनगिरि बिथां बिपुल राभामोन आरो दाब्ला बिथांमोनाबो केम्पेनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो नाथाय बेयाव नोंथांमोननि माबा मोनसे खहा जागोन नामा दिनै गावबागाव पार्सनेल डिसिसनजों गुबुन गुबुन पार्टियाव बाहागो लानायखौ आर्टिस्टफोरनिफ्रायबो जों नुनो मोन्दों खिन्थु आं हिसाबै बेबो आंनि पार्सनेल डिसिसन प्लास बाखि जायफोर आर्टिस्टफ्रा दिनै इउपिपिएल जानानै खामानि मावबाय दङ जों मोनसे खोथानि थाखाय गोबां दुखु मोन्दों जों महरगिरिफ्रा मानोना नैबे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि थाखाय बा जोंनि हारिमुखौ फेहेरनांगौ फुवारनांगौनि थाखाय जेबो खामानि मावबोआखिसै जोंहा डिपार्टमेन्ट थासेयावबो दा गतिके जोङो मोनसे आरटिआइ होनाय जादों सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टखौ आरटिआइ होनायनि उनावहाय जों नुनो मोनबाय माने जोबोद दुखुनांथावै सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टआव जिखिनि फैसा दङ बा जिखिनि फैसा फैयो बे फैसाफोरखौ माखासे अफिसियेलफ्राबो राननानै जादों बिदिनो सोरबा बिपिएफनि नेताफ्राबो राननानै जादों दा बेबायदिनो जितु पिएनि माने बाय बाहागि इएमनि माने आगसि आगदानि मानसिफोर दा बिथांमोनासो माने रानलाबायनानै जादों जायफ्रा माने दिनैसिमबो माने जेबो माने कालचारजों सोमोन्दो गैया सिनेमा दिहुनफेराखै दा गतिके बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बेफोरखौ नुनानैबो जोंनि माखासे आर्टिस्टफ्रा दिनै सोलायनांगौनि सार्थ इउपिपिएलनि जानानै खामानि मावबाय दङ जाहाथे मोनसे गोग्गो सरकार लाना फैनानै जों आर्टिस्टफ्राबो मेथाइ खननानै मोसानानै बा एक्टिं खालामनानै बेखौ प्रफेसनेल हिसाबै लानो हायो आरो जोंनि हारिमुखौ साबसिनै फुवारनो हायो फेहेरनो हायो जों दिनै बेफोर सिन्था धाराखौनो लानानै माखासे आर्टिस्टफ्रा दिनै इउपिपिएलनि जानानै खामानि मावगासिनो दं आरो जायफ्रा दिनै बिपिएफनि जानानै खामानि मावदों आं दहायनो बुंदों बे बिथांमोननि पार्सनेल सिद्धान्त बियो खिन्थु आंनि मिथिनायाव दिनै गोबाङानो जिहेतु बिपिएफआ 17 बोसोर सरकार सालायनाय थाखा दं फैसा दं हिसाबै आङो खोनादों बिथांमोना बेबायदि प्रग्रामाव थाङोब्ला माने फैसा मोनो 15-20 हाजार होननानै दा खायसेया बेफोरखौबो जिहेतु आर्टिस्ट मानसिया फैसानि अभाब नालाय दा बेफोरनि थाखायबो गोबाङा माने बिपिएफनि बे मिटिंफ्राव गिदिंबाय थादों खिन्थु बिपिएफआव जइन जादोंखौ आं माने दासिम मिथिया